गिबियावनो बयनोबो गोजोननायखौ हरबाय लोगोफोर आरो नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो गासै रादाबखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नाय। फैदो लोगोफोर बिदिबा दिनैनि गोनांथार बर' रादाबाव। गिबि रादाबाव दङ गोजोनथाव खौरां। बर' हारिनि बिर जोहोलावजोफोरनि थाखाय बिजेपि दैदेननाय हिमन्त बिश्व शर्मानि आसाम सोरखारा 4036 जन NDFB केडारफोरनो थाबैनो सरकारनिफ्राय रां अनसुंथाइ होगोन होनना फोसावदों। मैया आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव BTR एकर्डखौ थाबैनो मावफुंनो सावरायलायनायाव बे गोनांथार बिथांखिया आजावजादों। जोनोम हादोर आरो बर' हारिनि थाखाय नांबोनाय गावनि जिउखौ बावसोमबोनाय बारग' NDFB केडारफोरनो रां अनसुंथाइ होनो थाखाय आसाम सोरखारा नोगोद 160 कौटि रां गनायथि होबाय होनना अफिसियेलि फोसावबाय। गोनांथार सावरायनायाव BTCनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' आरो आसामनि मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बे खौराङा गोजोननाय लाबोदों। बिर जोहोलावजोफोरनि जिउ खुंनायाव एसेबाबो हेफाजाब खालामगोन होनना। नैथि रादाबाव दङ आसाम हादरसायाव मैया समबारखालि सा 3804 सुबुङा कर'ना जिउसाजों गाग्लोबजानायजों लोगोसे गासै 37 सा कर'ना बेरामिया रुंसारि जादों। रायजोआव थांनाय सानसेनि गेजेराव सा 1,24,316 सा कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि गेजेराव सा 3804 कर'ना पजिटिभ केस मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दङ बिजेपि दैदेननाय आसाम सोरखारा माइक्र' फाइनेन्सनि लनखौ रेहाय होनो बिथांखि लादों होनना मिथिहोदों। बिजेपिआ आसाम बिधान सभानि बिसायख'थिनि सिगाङाव सोरखाराव फैनो हायोब्ला रायजो राजाफोरनि सिगाङाव माइक्र' फाइनेन्सनि लनखौ रेहाय खालामनो हानाय जागोन होनना खोथा होदोंमोन। थिग बिदिनो आसामाव बिजेपि सोरखारा रायजो राजाफोरनो खोथा होनाय लेखा लाख आइजोफोरनि माइक्र' फाइनेन्सनि लनखौ रेहाय खालामना होनो बिथांखि आखायाव लादों। आसामनि मन्थ्रि अशोक सिंहाला फोरमायनाय बायदिब्ला रिजार्भ बेंकनि गाइडलाइन बायदियै माइक्र' फाइनेन्सनि लनखौ रेहाय होनाय जागोन। मन्थ्रि अशोक सिंहालनि दैदेननायाव माइक्र' फाइनेन्सनि लनखौ माबोरै रेहाय होनाय जागोन बेखौ लानानै जथुम मेलबो जानानै थांदों होनना फोरमायदों। मन्थ्रि अशोक सिंहालनि दैदेननायाव माइक्र' फाइनेन्सनि लनखौ माबोरै रेहाय होनाय जागोन बेखौ लानानै जथुम मेलबो जानानै थांदों होनना फोरमायदों। खौरांनि बायदिब्ला फैगौ बृहस्पतिबार, शुक्रबार आरो सुनिबारखालि सानथाम माइक्र' फाइनेन्सनि लननि सायाव गासै बेंकफोरजों आरो गोजौ थाखोनि जथुम जनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे जथुमनि गेजेरजोंनो सुनिबारनि गेजेराव फोसावना होनाय जागोन माइक्र' फाइनेन्सनि लननि रेहाय होनायखौ। गुबुन फारसेथिं माइक्र' फाइनेन्सनि लनखौ माबोरैहाय रेहाय होनाय जागोन बिनि सायाव गले गले खेबब्रै जथुम मेल जानानै थांखांबाय होननानैबो फोरमायथि होदों मन्थ्रि अशोक सिंहाला। दुखुनि खौरां। बर' हारिनि मुंदांखा बोरला गावगिरि आर्चारि गेलेगिरि गहेला बर'आ गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दङ। देहायारि जेंनाखौ फोसाबनो देहा फाहामसालियाव दासान्दि फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। गेलेमु थिलियाव रायजोआरि, हादरारि, मुलुगनाङारि थाखोआव गोबां खेब सनानि, रुपानि, तामानि मेडेल बान्था देरहासारना बर' हारिनि मुं लाबोनाय गहेला बर'नि गोग्गो सावस्रिनि थाखाय बयबो इसोरनियाव आरज गाब, जाहाथे थाबैनो बिथाङा गाहाम देहा लानानै फैफिननो हायो। सावगारि बोगिरि सानस्रि ब्रह्मआ इन्डियान आर्ट फेडारेशननि बानजायनायाव भारत नां सावगारि आखिनाय बादायलायनायाव फार्स्ट एवार्ड मोननो हादों। मिथिनाय बायदिब्ला बे बादायनाया अनलाइनजों जादोंमोन आरो भारतनि गेदेर गोलाव सुबुंफोरजों जयै थाजाबनाय सावगारि आखिनायमोन। देरहासार जानाय सानस्रि ब्रह्मनिसिम गाहाम हामलायनाय हरबाय। इनावबो बिथाङा जाहाथे बेबायदिनो देरहासार जालांबाय थानो हायो। गेलेमुनि खौरां। भारत माहारियारि फुटबल हानजा आरो बांलादेश फुटबल हानजानि गेजेराव मैया काटारनि बिन हामाद स्टेडियाम दहायाव गेलेनाय फिफा वर्ल्ड काप 2022 आरो AFC एशियान काप 2023 जइन्ट क्वालिफाइ मेचआव भारत हादरा 2 गलाव देरहासार जाना 3 पइन्ट आवग्रिनो हायो। बे गोनांथार गेलेनायाव केप्टेन सुनील छेत्रीया 2 गल होना मुलुग फुटबलाव गोदान जारिमिन रनसायो। बेयो भारत माहारियारि फुटबल हानजानि थाखाय गेदेरथार जाफुंसारनाय। आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नरेन्द्र मदिनि भारत सोरखारा हादरनि थार आबादारिफोर जायफोर 18 निफ्राय 40 बोसोर बैसोनि आबादारिफोरनो बोसोराव नोगोद 42,000 रां होगोन होनना फोसावदों। बेवहाय माखासे नेमखान्थिखौ खाना होदों। आबादारिफोरनाव खमैबो 2 हेक्टर हा थानांगोन आरो दानाव माखासे बिबांनि जमा रां होनांगोन। बे आसनिखौ दासिम फोसावथ'वाखै। थाबैनो मदि सरकारा फोसावबा बिनि सायाव गासै खौरांखौ मिथिनो मोनगोन आरो नोंथांमोननि थाखाय रादाब लाबोगोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। थाखानाय BTCनि मोनखानाय गोहोफोरा गोमालांनायनि लामायाव होनना अजद होदों बारग' BTCनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिया। BTCनि गंब्रै जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरा BTR खुंथायनि गासै जिल्लानि जौगालु बिथांखिफोरखौ नोजोर होगोन होननानै BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गंफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरनो फोसावलायहरनायनि उनाव गोख्रों फिनजाथाय फोरमायदों BTCनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिया।
दिनै क'क्राझाराव खुंफुनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों BTCनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बुंथियोदि BTCनि गोहोआ लासैनो गोमालांनायनि लामायावसो होनना। BTC गोरोबथानि गेजेरजों बर'फोरा गोबां जौगाथायाव फैदों, नाथाय BTR सुक्तिनि गेजेरजों बर'फोरनि मोनखानाय BTCनि गोहोखौ गोमानायनि लामायाव, मानोना 6 शिड्युलजों दाफुंजानाय BTCनि गोहोखौ BTCनि गंब्रै जिल्लानि जिल्ला बेंगिरिफ्रा सामलायनाय आरो नोजोर होनायनि बिबाना जिल्ला बेंगिरिनि आखायाव, अब्ला BTCनि एमफोरनि गोहोआ मा दंबावो होनना सोंलु खालामदों। आरोबाव BTCनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बुंबावोदि बर'फोरनि राजखान्थि महला इयुनाव जोबोद गाज्रि थासारियाव होननानै बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।